लोगोफोर जोंहा डिसेम्बरनि दिनै 24 नालाय लोगोफोर नै लाइफां लाबोबाय जोंहा गारिजों माबाया नै बेखौ गायगोन दा वाव आयु गाखोबोग्राफ्राबो नै लोगोफोर जोंहा दा बेखौ गायनोसै 24 दिनै लाइफां गायनायनि दिन लोगोफोर नै लाबोबाय मा लायखो नै माने जोंहा थालिरानो माबा जोब्बाय नालाय लोगोफोर दानफायजोब्बाय नालाय ओंखायनो बै खाथिनि गुमै मोनाव लायबाय आरो आयु रिया नै लोगोफोर जोंहा लाइफांखौ नैबाव फांसे नैबाव फांसे थंनैल' गायगोन आरो ना हाखर जावबाय नै गायनोसै थंसे लोगोफोर नै माबा गायहांबाय जोंहा क्रिसमासनि साजायहांबाय ओरैनो जास्ट सिम्पोल आरोना लोगोफोर बेयावबो नै बिदि होबाय नै ओरैबो होबाय जोंहा बे लाइफाङाव दा साजायथ'वाखै लोगोफोर दा क्लियार साजायखांबाय देखायनोसै आं नोंसिनो जोंहा इयाव लामायावल' थंनैल' गायबाय आरोना लोगोफोर नै दहाय फुङाव गायदों ओमफ्राय दा साजायगासिनो आङो ओमफ्राय जास्ट बेखौ ओरै खालामथ'बाय आरो खानोसै लोगोफोर नायलांबाय थाबानो जायोना लोगोफोर नै एसे साजायहांबायानो आङो नायलांदो लोगोफोर ओरैनो जास्ट सिम्पोल आरो बाबाजों आंजों नै जोंहानि बाबाया लोगोफोर नै गादा गालाय गुजाय आरोना लोगोफोर नायनानिया मा जाखोथाय मिनि खोमालायबावो केमेरामेना आहा बियानैसो मेनालि स' लोगोफोर दिनैनि साजायनायखौ नायलांदो लोगोफोर हेल' एभ्रिवान खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबावबाय स' दिनैनि भिडिअ लोगोफोर नै आं दा डिसेम्बरनि साजायगासिनो आरोना लोगोफोर नै क्रिसमासनि हेपि क्रिसमासनि एसे साजायनोसै आरो ओरै सिलाजोंहाय एसे साजायखांबाय नैबे सिलानिया कमप्लिट जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दा लामायाव बाखिखिनि दंबावो आरो लोगोफोर नोंथांमोननो बेखौनो एसे शेयार खालामलायबाय लोगोफोर नायबाय थाबानो जाबायना लोगोफोर आं माबायदि साजायगोन ओरैनो सिम्पोल आरो लोगोफोर स' नायलांदो लोगोफोर फाइनालि लोगोफोर आंनि नैबे दा 2022 नि डिसेम्बरनि 24 दा नै दिनै 24 बेयाव लाइफां गायनाया आंहा बर'दिननि साजायनाय डेक'रेसना हाबाय लोगोफोर नायलांदो लोगोफोर आं माबायदि साजायदों नैबे फार्स्ट गेट नैबे गेटआव आंनो ओरैनो जास्ट ओरैनो ओरैनो पापर हाखानाय रेडिमेडखौनो बिदि खानानै होबाय आरोना लोगोफोर ओरैनो लेथ्रा नुयैनि ओमफ्राय गोजौआव बिदि दोनबाय ओमफ्राय नै लोगोफोर नैबे सिला गेजेराव इदि खाबाय आरो आङो पापर माबाखौनो रं लेखाखौनो हाखानायखौ ओमफ्राय नैदि बाबामोननि ओरै रुमजोंबो इदिखौनो होबाय लाइफां गायलायासै ओमफ्राय बेयावबो सिला गेजेराव बिलुन एसे खानानै होबाय ओमफ्राय नोरै साइडनिया नैबे ओंखाम संग्रा आरो लोगोफोर ओमफ्राय बेयावबो ओरैनो लाइफां गायासै बिदिनो साजायबाय लोगोफोर ओमफ्राय नैबे खुन्थियायावहायो नैबे बिलुनखौ खानानै होबाय आरोना लोगोफोर स' माबायदि नुदों लोगोफोर नोंथांमोना आंनि साजायनायखौ ओरैनो जास्ट सिम्पोल साजायबाय आरोना लोगोफोर बारा ओरैनो हेभि साजायासै लोगोफोर जा दं बेजोंनो साजायबाय आरोना लोगोफोर ना नायदो नै लोगोफोर सिलानिया बारा गाज्रिद्रायलाय नुवासै ना लोगोफोर नायदो नै लोगोफोर ओरैनो बाबाया एसे हेल्प होफाबाय आरो हेल्प होबाय आंखौ ओमफ्राय आं बांसिन साजायबाय आरो लोगोफोर नायदो नै बिलुना एसे नांबावगौमोन आरोना ओमफ्राय होमब्लाबो बेजोंनो थाथोंसै बारा गाज्रिद्रायलाय नुवाखै ओरैहाय खामसालियावबो नै लोगोफोर आंनि देग्लायनि डिसेम्बरनि साजायनाया बेनो आरोना डेक'रेसना नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्टआव खिन्थाहरदो आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय